लोगोफोर गुड मर्निं खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ दिनैहाय गुबुन मोनसे भिडिअजों फिन खेबसेबाव बरायनाय बावहरनाय थालायबाय लोगोफोर मोजां मोनोबा दिनैबो जोबजासे नायलांदोलाय नोंथांमोना आं दिनैहाय ओंखाम ओंख्रि संनाय भिडिअखौनो एसे दिन्थिलांसैलाय नै फुंनिफ्रायनो अयथासार सान्दुं लोगोफोर जि सान्दुं बाहेरायाव अयथासार गोलोमजोब्बाय दुगैखांबाबो जा गरम मोनबाय नै लोगोफोर आं दा नोंथांमोननो खिथालांसै आं मा ओंख्रि सङो बेखौनो एसे दिन्थिलांसैलाय आङो नायलांदोलाय बिदिब्ला लोगोफोर सनाफोर नायनानै मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर गजा जानोसै आंहा गरमथार नालाय बोथोरा एसे थान्दा मोननायनि अरे नानि इथै जानोसै जोंहा नाम जादो दे जादों दुगैनानै लांथिया नानिया दायो लोगोफोर आङो संनो रेडि लालायबाय नोंथांमोना दिनैबो संनाय भिडिअखौ एसे दिन्थिलांसैलाय आङो नै दालि सुनानै लाबाय खांखिलर एवनोसै सयाबिन आलु लाब्रायनोसै संलांसै नै आं दा लोगोफोर नायलांदो आं दा दालिखौ रुग्रोनोसै गिबियावनो खांखिलरखौ एवनोसै आंना दा दालि रुनाया जाबाय लोगोफोर थाव सेरफिनसै दै फुदुंनानै आङो दालिखौ थौआवसो सेरनोसै लोगोफोर खांखिलर भाजा मोनदों आंना लोगोफोर आलु सयाबिन मसाला खालामदों आं दालि जल संनाय बांगालजों दाउ बेदर लोगोफोर मोनबाय जानांसिगौल' एबार मोनजोब्बाय जोंना ओंख्रिया आलु सयाबिन
dulu.